नैबे बेन्दोंजों थाबायलांबाय थागोन आं लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय था बेसेबांसिम थाबायलांनो हायो बेखौ देखायलांगोन आङो नोंथांमोना नायलांबाय था लोगोफोर भिडिअखौ नायना मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर हानायखिनि ओरै बेसेबांसिम दावखोनो हायो थाबायलांगोन आं लोगोफोर नोंथांमोना दा बे गिला फिथाइनि बिफां बियो बिनि बिफाङा बेन्दों सिस्टेमसो बे गेदा गिदियानो बेबो गिला बिफां बियो जेरै मेरै बेन्दों जालाजोबो गासिबो गिला बिफां बियो दा फिथाइया गैथ'वा लोगोफोर नैबे गिला बिफां दा सालबारियाव दंफैयो आङो हाग्रायाव बै गोलावानो जाहैबाय गिलानि बिफां बै बेन्दों थांनाया बिदिबा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था लोगोफोर आं गाखोलांनो सेस्था खालामसै बेन्दों बेसेबांसिम गाखोलांनो हायो नै आं दा गिला बिफां आरो गाखोबावबाय गिला बिफां गाखोबाय नै लोगोफोर गिला बिफां गाखोबावबाय नै लोगोफोर गिला बिफां बियो आं दा गिला बिफां गाखोदों नै हाग्रा सालबारि गेजेराव ओरैबायदि सिरि आराम बरिया लोगोफोर इन्टारेस्ट जाथारो बेरायनो हेल' लोगोफोर नै आं दा हाग्रायाव दंफैयो आङो गिला बेन्दों थाबायलांनो नागिरदों लोगोफोर गिला बिफां बेन्दों बियो गिला बिफां बेन्दों थाबायगासिनो लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ माबायदि नै सोरहाबो नुफेराखैबा गिला बेन्दों बिफांखौ गाखोलांगोन लोगोफोर बा बरिया सालबारि गेजेराव दंफैयो आं लोगोफोर नै गिला बेन्दों गाखोबोजोब्बाय नैबे बेन्दोंजों गाखोबोदों आं लोगोफोर सारिय'फाले सालबारियाव एम्फौ जानानै सालनि बिलाइ मोनसेबो नुला नागिरनो सेस्था खालामगोन लोगोफोर ओरै बारलांनो वा खाथ्रा गिला बेन्दोंआ आं गामसा लिंथिया मारिनिलै गामसा थेबखोदों लोगोफोर सालबाराव जोंना बेरायफैदों लोगोफोर आङो वा ओंखारफिननांगौआ जालायगोन हे या दा गोजौ गिला बिफां बेन्दों सायावनो गाखोना दं लोगोफोर बेयावनो नायलांनो हागोन नै बे गेदा गिदिर बेन्दों नुनायजों थाबायलांगोन आं दा हेल' लोगोफोर आं बेन्दोंआव मानबायलांनो नागिरदों मानबायनोथ' हानाय नङा बायदि मोनबाय माथो
बारदिंलायसै जाहैबाय बारदिंलायसै ओरै Wah. Wah. Bandor, bandor. Đây thằng muốn hana ra kìa. Wah, wah. Woo. Ha, ha. Ya, ya. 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 Wah, wah, wah. Ya. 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 Wah. Wah. Apa? Wah, salah deh. Gila pesonga bebe. Jadi meri bending man pula juga na gila pesonga. Bending mana mana kasih gila pesonga. Gila pesonga ini begora. Gila pesonga begor bi. Gila pesonga kau thesi man baik lagi. Bekhौनो नै गिला फिथाइ गिला फिथाइ होनो बेखौनो लोगोफोर थाइसे मोनबाय नै फुराना फिथाइ थाइसे मोनबाय मिथिनो मोननाय जायो दि बे गिला फिथाइनिफ्राय माबा मोनसे मुलि जायो होननानै मानि मुलि जायो बेखौ मिथिया